गिबियावनो दिनै मागो दमासिनि जोंनि नैबे सारेसर बिल इको टुरिजम ससाइटिनि जानानै आङो गासै आसामनि रायजो राजा बिटिआरनि रायजो राजासिम गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोदों। दिनैहाय जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जे आरम्भ खालामनाय फुड फेस्टिभेल दा देग्लायहाय नैथि दा बेखौहाय जोङो जिहेथु मागो दमासियाव जोङो बिदिनो गोबां जानाय लोंनाय पिकनिक जानाय बेफोरखौ खालामो। दा बेखौ जोङो नोजोर बोनानै जाहाथे जिहेतु बे जानाय लोंनायनिनो मोनसे फोरबो दा बेखौ जोङो मोनसे प्रतिजगितामूलक जे बादायलायनायजों जों लांनो हायो नामा बेखौ साननानै जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बे फुड फेस्टिभेलखौ जोङो फालिदों। बेवहाय जोङो मेनलि जोंनि संनाय खावनाय बादायलायनाय बेखौ जों लादों। बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि जे संनाय खावनाय बेखौ जोङो बेवहाय बादायलायनाय जागोन। बेनिफ्राय बेवहाय माखासे खेला गेलेनायफोर बादायलायनाय जों लादों आरो जोङो बिदिनो फरायसाफोरनि थाखाय जोङो बेवहाय थुनलाइयारि बादायलायनायबो लादों आरो जोङो मोसानाय रंजानाय बेखौ जोङो लोगोआव लाफानाय जादों। दा जोंनि उद्देश्यआ बेनो जे जोङो पिकनिक जानानैल' जोङो जाहाथे समखौ हगारा बेजों लोगोसे जोङो माखासे बादायलायनायखौ जोङो लोगोआव लांफानो हायो नामा नैबे जे मागो दमासिखौबो मोनसे फोरबो हिसाबै जोङो मोनसे प्लेटफर्म बानायलांनो हायो नामा जोङो बेखौनो नोजोर होनानै जोङो नैबे सारेसर बिल फुड फेस्टिभेलखौ जोङो लानाय जादों आरो जों आसा खालामदों बेखौ जोङो प्रत्येक बोसोरावनो जोङो बेखौ खुंनाय जागोन होननानै जों आसा खालामदों। दा नोंथांमोननि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा नैबे जोंनि फुड फेस्टिभेलावहाय मोजाङैनो मोजां बाहागो लाफैयो बेखौनो जों गाबोननि हाबाफारियाव सोर सोर बाहागो लाफैयो? दा गाबोननि हाबाफारियावहाय जोङो सांस्कृतिक जे मोसानाय हाबाफारि दङ आरो जोङो सावरायमेल लादों। जों बे सावरायमेलावहाय लकेलनि गासै दैदेनगिरिफोरखौनो जों लिंनाय जादों। दा बेखिनि सारेसर होननानै मिथियो बुङोब्ला मोनसे जारिमिनारि जायगा बुंनानै होनना बुङो सार मा बुंगोन बे समाव? दा नंगौ दा जोंनि खोला फारसे बिटिसिनि खोला फारसे एबा आसामनि खोला फारसे बेयावहाय जोंहा बे रोखोम बेरायग्रा जायगाया गैयाखौनो जों बुंजागोन। दा बिनि थाखायनो नैबे मोनसे नायल' जाल' मोनसे बेसेबांबा समायना बिलो दङ आरो बेयो मोनसे जारिमिनारि जायगा खाथियावनो बिरखं गाथोन दङ। बेखौ जोङो फोसाबनानै जोंनि नैबे बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे रेभिनिउ जोङो मोनसे आरजिनो हायो आरो जोंनि बे खोला फारसे थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां मोनसे जोंनि फालांगिनिबो मोनसे प्लेटफर्म जों बानायनानै लानो हायो बेखौ जों मिजिंथियो। बे सारेसर बिलाव बे फुड फेस्टिभेलाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना आंबो फार्स्ट टाइम माने सायख'गिरि हिसाबै लेंहरजानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे गोदान बोसोराव आरो मागो बिहुआबो बेहायनो जाहैबाय नालाय ज' गोलैजोब्बाय मोजां मोनदों आरो बादायारिफ्राबो मोजांमोन। फार्स्ट प्राइज खांनायाव मथा मथि बिसिना 8थासो आइटेम दंमोन आरोखि जोंनिनो ट्रेडिसनेल बड' ट्रेडिसनेलजों गासिबो बादायारिफोरनानो आरो फार्स्ट प्राइज मोननायनि एसे जाहोनबो थायो जाहैबाय डिसिप्लिन एरेन्जमेन्ट आरो स्कवाडखौबोथ' नांखागोन। बे मोनथामखौ लानानैनो जोङो जयै जों साथाममोन नालाय सायख'गिरिफ्रा जयैनो बेखौ जोङो लालायनानै बयनाबो मथा फ्राय एखेयानो जादोंमोन जोंना सायख'नाया। बे हिसाबै जोङो बासुगारि गोजोनपुरि ग्रुपखौ जोङो गिबि प्राइज मोननाय हिसाबै जोङो सायख'नाय। देरहासारफोरनो माबाफोर बान्था होनाय जादों नामा? बान्था होनाय जागोन कमिटिनिफ्राय बान्था होनायनि खोथा बुंदों 7,000 आरो नैथिया 5,000 आरो थामथिया 30,000 जानो मोनदों। आरो जोंनि बुंनो थाङोब्ला बै जोंनि बर'नि ट्रेडिसनेल जानाय ओंख्रियानो जा ओंखाम संनायानो जा एसे स्वादा आलादा जाखायो नङा होमबा? गोसोखौ गोजोन मोनखायो मा बुंबावनो मोजां बयनावबो मोजाङानो जादों नाथाय बेवहाय एसे एनैथ' हेरफेर जाखादों आखाइनिबो बाहादुर थाबाय नालाय जादु थाबाय एसेनोसै आरोखि गोजोननाय मोनबाय। दिनै सारेसर बिल इको टुरिजम ससाइटिनि बानजायनायाव मोनसे संनाय खावनाय बर'फोरनि मोनसे कम्पिटिसन होदों बाव नोंथांमोना देरहासार जानो हाबाय मा रोखोम गोजोननाय मोनदों? जों बहुद गोजोननाय मोनबाय मानो होनबा जों बिदि एक्सपेक्ट खालामाखैमोन
जेनेबा जों देरहानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैसो संदों ना न'आव संबाय थाखायो ओंख्रि न'आव संबाय थाखायो संनाया खिन्थु जों बेयाव फैनानै संफैदों आरो मा मा ओंख्रि सङा नोंथांमोना बिदिनो ओंख्रिया अनलाजों एम्फौजों ओमफ्राय सबायजों दाउजों ओमफ्राय नाफाम बाथोन फिथा सिथाव दङ गासै जोङो 7 गोबां सुबुंफोरा दिनै बाव बाहागो लादोंमोन नालाय नोंथांमोना दिनै सायख' जाबाय मा रोखोम गोजोननाय मोनदों बहुद गोजोननाय मोनबाय जों जोबोद खुसि जों मानो होनबा जोंखौहाय फार्स्ट सारमोनहा जोंखौ फार्स्ट हिसाबै जोंखौहाय माबाबाय आरो जोंखौ फार्स्ट हिसाबै जोंखौहाय खेनसे देरहानाय हिसाबै जोंखौहाय सापर्ट होदों जों जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद खुसि थांनाय बोसोराव नोंथाङा बाहागो लादोंमोन नामा ओंखाम ओंख्रि संनायाव देग्लाय फार्स्ट